गिबियावनो बुहुमनि साफ्रोमबो बिमा माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जेब्ला आं बे लांदां अख्रां सिंनि बुहुम बिखायाव फैनो होननानै नोंखौ बुंदोंमोन, अब्ला नों आंखौ फैहोआखैमोन। सारअन्थाइ, बारहुंखा, सान्दुं, अखा, बांग्रिं, दैबाना बेफोर सुथुरफोरजों जुजिनो आंनि आथिं आखाइ रायाखैमोन, आङो मेगन गुनु जायाखैमोन। जेब्ला आं बे बुहुम बिखायाव फैयो, अब्ला नोंनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै गदोंमोन। बे दुंब्रुद मोदैया नोंनि रंजानाय, बे दुंब्रुद मोदैया नोंनि अननाय, बे दुंब्रुद मोदैयावनो दंमोन नोंनि सिमां, बे दुंब्रुद मोदैयावनो दंमोन नोंनि सहायनाय। दिनै आं लैथो लैथोमा सानस्रिनो रोंबाय, दिनै आं अख्रांमा बिरबायनो रोंबाय। बेफोरनोथ' नोंनि अननाय, नोंनि थुलुंगा, नोंनि फोरोंनाय। दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती बेसे मुं नोंनि मुं बेसे गोदै, नोंनि सान्थौ बेसे गुवार। नोंनि गोरबोआ बयनिबो गोसोम गुफुर हौवा हिन्जाव। गाबनाय, दुखु, फेलें, आगसि आगदा, उन सिगां जेथिंबो सुथुर। दङ आंहा गोबौ थुंग्रि, रंजानाय, फोथायनाय, सहायनाय। थुंगि गैयै निजोरा नोंनि सोरजिनाय, थुंगि गैयै निजोरा नोंनि अननाय, थुंगि गैयै निजोरा नोंनि रंजानाय। आंनि आथुमसे बिबारा दाबो रानाखै, आंनि आलारि सोराङा दाबो गोमोराखै। नोंखौनो बजबनानैथ' देरहाबोदों आं कुरुक्षेत्र दावहायाव।